खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायबावबाय। नैया जोंहा कमदा दाउनो आदार दौगासिनो। मा दाउ होनोमोनथाय इखो बावबाय आं। मासेया दाउथुब लोगोफोर जोंना दिनैबो खेला दंबावो गामियाव। नोंथांमोना आगोलनि भिडिअआवथ' मिथिखादोआनो, आगोलनि भिडिअ नायदोंमोनबा। दिनै जों खेलायाव फैफिनबावलायबाय। नायलांबाय थादोलाय दिनैनि खेलाखौ। दा जों गेलेनो नागिरदों लोगोफोर खर'आव थोरसि रुजुमनाय खेला। नायलांबाय थादो नोंथांमोना। र' ना जों थांबाय थागोन। दा बिहामजो पार्टिया खारनाय बादायलायनाय खेलेबाय। सफिया दिनै हादिया माथो। गोलैबाय। दानिया गेलेबाय काबादि खेला। बिराद इन्टारेस्ट जादों। खारखालांबाय नामा जेनबाय। माइयाव हमनानै आथिङाव बोना लाबाथाय मोनबाय जाथारगौमोन। बांद्राय खाथियाव गासिबो थांनांगौ। गासिबो थांनांगौ। गासिबो मानदा फैखा। हमनाङा। अयाव हमहैनांगौ। हमहैदो। हमनो हायोमोन। गेलेया गारानै। रोङाखै इसोर। काबादि होननायखौनो खोनायाखै माथो। यायाल' इसिन जाबाय थायो देलै। ओइ थैनाया इदि हामनाय थाइथारो। मा जाखो? मानो गोलैना फैलाय?
थांना लाबाय थांलासिनो थांबाय नामा टाइम दङ ना टाइम मथे सिखायलायगोन लोगोफोर होमबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै भिडिअखौ नायनानै मोजां मोनबोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै होदो बाय बाय नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन